मा जालायनि सानजों फिसा फिसासो नै जेन'बा जानो नागिरखोना माखो आङो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। फाथिनाफोर नांबाय बायगौबा लांफैनो हागोन नैब्ला फाथिनाया नै गोगोम दंखायो फाथिना ना फासिन जा होनो ना थेरना होनो गोगोम दं नै मेल्ला दङ नै फाथोआबो फोराननो मोनाखै अखा हादों बिरादनो नै कालि फुजाया फावसैदोंसो नामानो ओंखायनो माबाफ्राबो अखाबो हालाबायनानै डिस्टार्ब खालामलाबायदों नै लामगासिनो दं नैबे मैथा नाजोंबो जाजायो खांख्राइजोंबो जाजायो नै बाथोनबो जाजायो फाथो लामाबालाय फाग्ला थाखाखौलाय माथो खालामबावनो अरे कहना क्या चाहते हो ओमफ्राय हाइजेंफोरबो खोबजायोना हाइजेंफोरबो खोबजायोथ' जायोलै जोंना माथो खालामनाय मालाथो बिलायनाय रोखोलाय खाथामनाय होनलायना 20 बिगा फोदोंमोननो माखासे फानहैबाय आरो दंबावसो गोगोमनो आरो दंबावसो लाबबावाखैनो सुनाय जायगायाव खयमन फानहैखो होनदों 15 मन फानहैबायलै नै मैयासो 15 मन बेसेबां मोना माबाल' बारा मोनाखै 2400 मालाय खमायबायसो नामा खमायदों एसे दाखालि बे मेलानि बाजारा फोथाराव जादोंमोन ना बिनि थाखाय खमायदों नै ओरैबो दङ सिंजोंबो लामगासिनो वा मेलाथार नै ओरैबो ओरै ओरै खारखोमाबाय ओरै माहाजोननि फिसालाफ्रानो फाथो फोलाबायो दाना लाजिना खारखोमादों हनै नावला हरै हरै हाबसोलांबाय जेरैबो लामजोबखानाय फाग्लासो फाथोआबो आयौ 15 मन गाहाम फानबाय आरो दंबावोसो नै ओरैजायबो दं सासे नै फाथोफ्रा जानला मानला गारलाबायनानै दं आग्लाय फिग्लाय नै ओरैजाय मथा माहाजोन दङ नै माबा खुन्थिया गुलुं जानो नागिरगासिनो दङ थाखुमाबावबायलै बेबो माहाजोनफ्रानो फाथिना माबा फाथो फोलाबायो दाना लाजिनानै थाखुमालाबायो हनै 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 गुलुं जानोसै हनै दान्दायानो हनै सासेया फैफिनबाय हनै माहाजोननि फिसालाया लाजिना खारखुमादोंमोन हाग्रा बारियावसो माबावदोंलै लामबावदों लामनायाबो फाग्लाफ्रा आये no जेन'बा जानो नागिरखोना माखो आङो नोंसोरबो जानो नागिरदों खारखुमाबाय थादो बिराद लाजिबावोलै सयथिबो आयौ जेरै थाङो बिथिं थांना होसोबाय थागोन आं बिसोरखौ खय बिगा फोआ होनदोंमोनलाय खय बिगा फोआमोनलै माबा मिनिलाबायोसो बे मथा माहाजोनाव सोंहैदो मथा माहाजोना हनै बिजिथारलै मालाय खुन्थिया माबा माबि नागिरलाबायनानै नै लांफैदो सोरबा फाथिनाफोर नांगौबा गोगोम दंखायो नुवाखै नै गोगोम दङ सोरबा बेराफोर होबाय बायनोबा लांफैनो हागोन गोगोम दं नै फाथोआ ओरैबो दंबावोसो बाबरे ओमफ्राय नै बा एक्टर सानै दङ नै मादि खालामदोंथाय मा खालामदों मा खालामनांगौ बेखौलाय मैगं खादा मैगं खादाखौलाय मा खालामनांगौ ए फानो मा जालाय नोंसोर सानजों खत्म बाय बाय टाटा
गुड बाय फिसा फिसासो सोर नों फिफा ए आंलाय गोसोथोलायलायसो नंदों नोंसोरखौ आं फिसाजोसो फिसाजोसो बिनि ए ए गस्लाबो गैया होजादों आं गस्ला होआखै दख'नासो जोमदों आं ए गंबेसे हाखो ना हाथ'वाखै दासो हेबनो नागिरदों ए फानहैगोन ना माथो ए अ फानो काजलगाव काजलगाव बेंथल ए रबिबार बाजाराव बिस्थिबार बाजाराव गंसेयाव बेसेबां लायो 150 ए बा 150 होद गोबाव लायोना गंसेखौनो हेबनो सानसे हायो सानसेनो हायो बा 150 होमबालाय सानसेयाव मा खालामो फैसाखौलाय बेदर जाबाय ए मैगं बायबाय ए संख्रि बानलु बायबाय संख्रि बानलु ए हालदै मस्ला बायबाय मा बेदर जायो नोंसोरलाय बयलार जायो अमा बेदर जायो मे होननायखौलाय जागोन ना जाया मिनिनायखौ मोनबा जायो मोनाबा थाबाय ना जायो बेदर जायो जोंना मैयाथ' कालि फुजानि मे होननाय सिथारलाबायदोंमोनलै ओमफ्राय लायाखै नोंसोरो नों होफैयाबा लायो ए मैया सिथारलाबायदोंमोनथ' नों होफैयाबा लायो आं खबर मोनबा होफैगौमोन ना लाबोनानै होफैखागोन र' मालाबा होफैगोन आङो लानजायखौ होफैया माथो दा लानजायजों आथिं होफैगोन आं दे जागोन ना जाया आं जाया आथिंखौ लानजाय आथिं गुन्थुथ्रि होफैनोसैब्रा आङो ना लागे मानो ना लागि जानांगौ जाखो आंना गस्ला गैबावानै गाननोनो जोमनोनो दख'नासो जोमना थाबाय बायदों बे दाउलाया सोरनि बे दाउलाया मालायफोरसो मालायफोरनिसो बेदर जानोसै नां मालायनि फिसा मालायफोरसो मालायफोरनिसो आं नोंसिनिसो नंदों आं नङा नोंसिनि नङा बा न'आव माथो गोदान लुफिनला गोदान लुफिनला ओरैजायबो दंमोन ना बायजोब्बाय नै बे दाउ गन्द्रासो दाउ गन्द्रा हा लाबोदो मोनोबालाय आंनो न'खौ र' आं माबानि चेयारमेनजों रायज्लायहैनाय नायनि र' दे रायज्लायहैदो आंनावलाय गाननाय जोमनाय गैयाहाय गाननाय जोमनाय गैया आंना दख'ना सुरिसो नै दख'नासो जोमगासिनो गस्ला गैया बाजारावलाय माजोंथो थाङो गाननाय जोमनाय गैयाबा माबा खादा फानहैनायफ्राव खादा नै दाबो हेबनो हायाबा ए दाख्लैफोर फानहैखांबाय दा फानहैनायाव संख्रि बानलु सेस ए फुजा होदोंमोन ना ए दाख्लै रायजोनि फुजा दंमोन होनदोंथ' बेखौ बुंहैसै बे बेसेबां लोंनो हायो सानसेयाव 20 थाखानो फुङावल'सो लोङो जोङो जाखांनानै बेनो फेलायबावोनदां ने बेनो फेबावो बेदरजों लोङो ना ओंखाम जानाय बराव लोङो बेदर मोनगोन नोंनो नोमा होफैया माथो नोंसालाया नोंनो नोमा होफैया आंनो ना लायनानै लोङो नाबो लाया बेदरबो लाया माथो बेयाव ना फोरानदोंमोनदां हनै माथो माबा दंलायलायो आंबो मैया फोराननायसोमोन अ मोना नाखौलाय गुरनानै मोनदों मोनबाय मा नामोन मा नामोन बोथिया फिथिख्रि नास्राय नास्रायबो गिदिर नङा फिसा फिसा गोरलै गोरलामसो सेलथेब माजों जाखो ओमफ्राय माजों जाखो दालिजों जाबाय अनलाजों जाबाय बाब्रे गोथाव जाथारदों माथो दाबुसै बोराय बुरै जानायखौ मा होनदों नोंलाय आयं एलायथो बोराय बुरै जाबाय दहाय बिफासो जायो होननाया दा बोराय बुरै नङाब्रा दा बिफासो दस्राजोंसो बोराय बुरै ए दा बे बिफा फिसासो बे आंनि आफासो ए बियो ए दा आफाजों जिरायफादों आङो नायदों खादा हेबनो नागिरनायखौ खाथि सैनायखौ औवा गोरा नांथारगौलै ने बेखौ बानायनोबा न'निखौनो दानदों औवाखौ मेरला दं औवाया हनै गोरायानो गैलान्दां बारा मेरला गोरा दङ नैबे औवाखौ बे औवाथायाव इन्जुर दुमो आङो ए ओमफ्राय थसेयाव गंसेनि बारा ओंखारो ना मेरला ओंखारो औवा थसेयाव औ बिबायदिया खादाया गंसे ओंखारो औवा थसेयाव गंथाम गंब्रै जायो गंबा गंबासो ए ससेया दे दोनथ'बायलै होमबा थांनोसै आं दे आंबो ओंखाम गोजांजों बिदिनो साहा लोंहैसै लाल साहा ओंख्रि गैया ओंखाम गोजांजों लाल साहा लोंहैसै आङो इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।